हायुङारि मानास हाग्रामायाव गुबुन गुबुन जिब जुनारफोरजों लोगोसे ब्लेक पेन्थारबो नुनो मोन्दों दावबायारिफ्रा। वर्ल्ड हेरिटेज एरिया माहारियारि मानास हाग्रामायाव बे समाव दावबायारिफ्रा गोबां नुथायफोर नुनानै खोब खाफाल मोजां साननानै लादों। हायुङारि मानास हाग्रामायाव सिगांनिख्रुइ बांसिन जिब जुनार बांनायखाय दा माहारियारि मानास हाग्रामायाव फैनानै निराश जानानै थांफिननो गोनां जायाखै दावबायारिफ्रा। थांनाय सानखालि हायुङारि मानास हाग्रामायाव माखासे दावबायारिफ्रा ब्लेक पेन्थार नुनो मोनना खोब गोजोननायखौ फोरमायो। मिथिनाय बादिब्ला मासे देरफुनाय ब्लेक पेन्थारखौ दसे सम मोजाङैनो नुनो मोनो दावबायारिफ्रा। बरपेटा रोडनिफ्राय अन्जे बसुमतारीनि खौरां। हमारा फर्स्ट ट्रिप है और बहुत सुंदर लगा। बर्डर्स पैराडाइज है बर्डिंग करने के लिए, तो बहुत ऑप्शंस है हमको। ये हमारा सेकंड राइड है और 3-4 दिन में हम बहुत कुछ कवर करना चाहेंगे। कहाँ से हैं? हम बम्बई से आए हैं। और क्या बर्ड्स में तो हमको काफ़ी मिले हैं। मैमल्स में हमने सिर्फ वाइल्ड बफेलो और हॉक डियर और वाइल्ड बोर देखे हैं, बट बर्ड्स में हमने काफ़ी कुछ बर्ड्स देखे हैं। वाटर बर्ड्स जैसे पेलिकन हो या ओपन बिल स्टॉर्क हो, स्नाइप देखा है। फॉरेस्ट वुडलैंड बर्ड्स हमने सिल्वर ब्रेस्टेड ब्रॉडबिल जो हमारा लाइफर है हमने पहली बार देखा है, वो भी देखा है। बहुत सुंदर है मानस और हम दोबारा जल्दी आएंगे वापस।